बो दोनखाया माने बा दसेबो 1 सेकेन्ड बाद दोनखाया माने हेलो गाइस नोंथांमोनखौ आंनि टिउसनाव बरायबाय जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ बयबो नुखांबाय बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना मा सानखो मानो बेबायदि जामारखो जोंनि समाजाव मानो बेबायदि ससियेल मिडियायाव भाइराल नुबाय थायो माबायदि बिदि गाज्रि राव बाहायनानै मानो भाइराल जानायखौ नोंसोर मोजां सानो इमान गरम सिख्लां लाइफआव नुफेराखै नोंसोरखौ जिबायदि बाग्रि नुदों धल बाग्रि नुदों नोंसोर बेबायदि आरजाथावै बाथ्राखौ मानो बाहायदों नोंस्रा बिमा बिफाया गैया नामा न'आव बेफोरबायदि मा बिलाइ मा बुंनो दे सोर काति दाननि सैमा बुन्दियाबो बेफोरबायदि सैमा बुन्दा नागिरबा नोंसोर जिबायदि हौवा नागिरदों नै आसोलफोर बेबायदि आरजाथावै बाथ्रा बाहायनो हामाले ससियेल मिडियायाव भाइराल जायो बेफोरबायदि आरजाथावै बाथ्रा बुंनानै नोंसोरनि बिदा फंबाय बिमा बिफाफोरा खोनाजोब्बाय बेफोर बाथ्राखौ नोंसोर मा सानाखै नामा दाबो ना लाजिनाय मोनाखै दाबो बेनिखायनो एसे लाजिनो सोलोंनांगौ लाजिनाया मानसिनि गोदोर खामानि गोदोनि दिनाव मानसिया लाजिबा खाजि गोमायदोंमोन लाजिबाथाय जेबो मोनामोन नाथाय दानि जुगाव बांसिनसो लाजिनो गोनां जायो मानो होनबा बेफोरबायदि खामानि आरजाथावै खामानि मावबाय थानो थाखाय मानसिया लाजिना थानो गोनां जायो बेफोरबायदि खामानिनि थाखायनो खायसे मानसिया गन्थं मोना मोखां मोना जायो ओंखायनो नोंथांमोना बेफोरबायदि खामानि मावनाङा अनना दानियाथ' गोदान मोनसे टपिकआ आं मैया मोनसे पस्ट होदोंमोन अल बड'लेण्ड एक्टर एक्ट्रेस ग्रुपआव सासे खुदिया गथ' आरो गथ' फिसा उन्दै गथ' फिसायानो ओरै बुंदों आरो इउपिपिएलनि सिटखौ सोरबा गावथारनो थिननानै फैसा हरब्ला गावथारसिगौलां आंनो नै जाम्बा नों जेरैबायदि खोथा बुंदों नोंथ' गय जाना लानानै आमोल नांनासो खोथाखौ बुंदों गय जानानै आमोल नांनायखौ नों गंब्रै गंबा लोंबायलां होनग्रा सुबुंसो नोङो बेफोरबायदि खोथा बुंनो हामा सासे गिदिर मानसिखौ बेफोरबायदि खोथा बुंनो हामा गिदिरखौ बोरै बाहायनांगौ उन्दैखौ बोरै बाहायनांगौ बेखौ नोंथांमोननि सारा सिखायाखै नामा नोंथांमोननि बिमा बिफाया फोरोङाखै नामा बेफोर बाथ्राखौ बुंनो हामा प्रमद सारा जाबाय जोंनि हारिनि देरसिन मानसि बियो हारिखौ फोथांना थांनाय बिनि आखायावसो दंमोन मोनसे समाव बिथाङा जोंनि हारिखौ बासायना लाखिबाय गुबुनफोरा नल'बा जोंखौ बेसे बुंखोमायोमोन बेसे रायखोमायोमोन दा बिथांनि सारनि थाखायनो जोंखौ अल आसामा जेबो बुंनो हाया अल आसामावनो प्रमद सारखौ बाख्नायो आरो अल आसामावनो प्रमद सारनि गोनांथि दङ बिटिआरआवल' नङा बिटिआरआव प्रमद सारनिल' गोनांथि गैया अल आसामावनो प्रमद सारनि गोनांथि दङ मानो होनबा सारा आसामावनो बर'फ्रा गोसारना दं मुलुगनि गासैबो बर'फ्रानो प्रमद सारखौ नागिरो ओंखायनो प्रमद सारनि सायाव एसेबां गाज्रि कमेन्ट होनो नाङा नोंथांमोना बेफोरबायदि खामानि मावना प्रमद सारा बर' हारिनि एसे एनै खामानि मावदोंब्लाबो बेफोरखौ नोंसोरो गोबां मावनाय होनना सानना लानांगौ मानो होनबा प्रमद सारानो हारिनि थाखाय मोजां खामानि मावगासिनो दं थ' दानिया गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लाफैबावदों नाय भाइफोर बेफोर जाबाय आरो काति दाननि अर्जुन सैमा बुन्दा आरो सैमा बुन्दि जायगा मोनाखै आरो न' गोसोथोलायनाय प्रेम लीला गेलेनो जायगा मोनाखै बे भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय था बे भिडिअखौ फुल भिडिअ क्लिपखौ नायलां नोंथांमोना तो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदों लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव नोंथांमोना जुदि आंनि इउटिउब चेनेलाव गोदानब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथिनि बेल आइकनखौ थुनानै हो गोजोन्थों।